सोरबा सोरबा कारजों थांदों, सोरबा सोरबा बाइकजों थांदों, सोरबा सोरबा ट्रेनजों थांदों दा बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट हैनो थाखाय। जेनबाबो देरहाबाबो जोङो जेब्लाबो सापर्ट होबाय थागोन। मानोना जोङो बड'लेण्ड एफसिनि फेन नङा, जोङो बड'लेण्ड एफसिनि फेमिलिसो। जोङो बड'लेण्ड एफसिखौ जोङो बर' हारि जानानै जेब्लाबो सापर्ट खालामनांगौ। दा बेबायदि सानलायनानैनो जोंबो थांगासिनो लोगोफोर। जोङो कारजों थांदों, दा नै थाङै थाङै थांनानै मोनहैबाय जोङो सरायघाट दालां। दा जोङो स्टेडियामाव मोनफैबाय लोगोफोर। दा जोङो सिगांग्रो गारिखौ पार्किं खालामनानै दोनग्रोबाय स्टेडियाम सेरावनो। स्टेडियामाव थाङैनि सिगां जोङो लोगोजों आंजों जार्सि बायनो होननानै थांदोंमोन। माने लामा सेराव बिराद जार्सि फानगासिनो दंमोन। बेबायदिनो बिराद मानसिफ्रानो जार्सि बायदों थांदों, सोरबा सोरबा फसायैनि लायाखै। दा जोंबो माने जार्सिखौ नायनानै फसायैनि लायाखिसै। जोङो स्टेडियामाव थांफिनबाय जार्सि थार्सि नांलायला होननानै। दा इन्दिरा गान्धी स्टेडियामाव सौहैनाय लोगो लोगो जोङो गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोखि ना लोगोफोर। मानो होनोब्ला जेरैथिंबो बर'फोरल'। बिराद खना खनला जायगानि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बयनिबो डिस्ट्रिक्टआ थांनानै बड'लेण्ड एफसि टिमखौ सापर्ट खालामहैदोंमोन। दा जोङो बेबायदिनो स्टेडियाम सेर सेराव बेरायनानै जोङो जायगा नायनो थांबाय स्टेडियामाव गाखोनानै लोगोफोर। जोङो गेट नाम्बार 12जों हाबदों। दा बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामनो होननानै जोंनि बर'फ्रा सोरबा सोरबा दल लानानै थांदों, सोरबा सोरबा खावलायमानि बड'लेण्ड एफसि होननानै लिरनानै लानानै थांदोंमोन। दा जोंबो बेबायदिनो बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालामनो होननानै माबार स्टेडियाम फारसे गाखोबोबाय लोगोफोर। मानो होनोब्ला जायगा मोजां नागिरनो होननानै। जेब्ला जों थाङो बे समाव बारा मानसि जायाखैमोन लोगोफोर। मानो होनोब्ला जों थाङोब्ला टाइमाबो बारा जाखायाखैमोन, बिदिनो 2:30 जादोंमोन। ओमफ्राय खेलाया 4:00निमोन नालाय। बेबायदिनो जोङो थांनानै मोजां जायगा नागिरनानै जिरायनानै थादोंमोन। जों जेब्ला थाङो बे समाव टाइमाबो बारा जायाखैमोन, बिनिखायनो मानसिफ्रा एसे खममोन। दा जोङो मोजां जायगायावनो जिरायनानै थाहैनो मोनदों। मानो होनोब्ला जोंनाव सान्दुंबो नाङा अखाबो नाङा, जोङो गेजेर जायगायाव जिरायनानै थादोंमोन लोगोफोर। दा जोङो बेबायदिनो नेनानै खेलाखौ सालायनो नागिरबायमोन, माने प्रग्राम जागासिनो दंमोन लोगोफोर। दा बेबायदिनो जोङो बयनिबो प्रग्रामखौ नायनानै जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ नुनानै जोंनि गोसोआ बयबो रंजाखांनायजों बिराद स्टेडियाम गोमसारजासे होख्रावजोबदोंमोन लोगोफोर। दा प्रग्राम जोबखांनायनि उनाव खेलाया स्टार्ट जाबायमोन। खेलायाथ' सोरजों नोंथांमोना मिन्थिखायो। खेलायानो जाहैबाय बड'लेण्ड एफसि आरो नर्थइस्टजों जादोंमोन लोगोफोर। बड'लेण्ड एफसिआबो फार्स्ट टाइमाव बिराद मोजां गेलेदोंमोन। फार्स्ट हाफआव जेला सेकेन्ड हाफ जायो अब्ला सेकेन्ड हाफनिफ्राय बिराद गाज्रि गलानो गल जाबाय थादों। नोगोद 6 गल जादों लोगोफोर। दा खेला हिसाबै जेननाय देरहानायाथ' थाखायो नङा होनबा लोगो। दा जोङो जेनगोनखौ मिन्थिखानानै लोगोफोर गरब्रै जाबानो जोङो स्टेडियामनिफ्राय ओंखारबोदों आरोखि। दस्रा हारिया दस्रा जाथिया जों सापर्ट होनायखौ नुनानै बेबायदि मोख्रा मिनिबाय थादों। जोङो नायनो बानानै ओंखारबोखाबाय। मानो होनोब्ला जेनखागोनखौ मिन्थिखाबाय जोङो। दा जियानो जाया मानो जोंना बड'लेण्ड एफसिआ एबार नेक्स्ट बाराव मोजाङै गेलेगोन होननानै जोङो बयबो आसा खालामनानै थाबाय। दा आङो भिडिअ'खौबो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर।